लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। दा मोनसे बाथ्रा दङ हादर फंबायनि, दाखालि बे हिन्जावखौ लाना खारदोंमोन। दा हादर फंबायनिसिमबो आंनि मोनसे भिडिअ दं। फंबाय, आं नोंनि सायाव मोनसे मोजां खोथासो बुंनो सानदों। नों गावखौ सिनायनो रोंनायनि मिनिं माने नों भिडिअखौ फुरा नायलां आरो गासिबो भिडिअखौ फुरा नाय, होमबा नोंथांमोना बुजिनो हागोन। माब्रै होनोब्ला हादर फंबाय, दिनै जाय हौवाया दायथ' गोनां गावनि हिन्जावखौ गाव नागिरदों, नैबे गावनि हिन्जाव, दिनै नों लाना खारनाया बे गावनि हिन्जावखौ नागिरदों। दिनै बेबो गोरोन्थि जायाखै। दिनै बिथाङा आंखौ भिडिअ बानायनो होदों। आं नोंथांनि फारसे जेबो मिथियामोन, आं मिथिखाया, आरो बेयाव आंनि रिक्स गैया। जोंनो नांगौ भिडिअ, आरो बेयाव जों सानो जे सोरबा जानायफोरा बेबादि दाजाथों होननानै जों भिडिअ आगारो। नाथाय हादर फंबाय, दिनै नोंथांमोना जिबादि गिदिर दाय आरो खामानिखौ मावदों, दिनै आं मोनसे लामाजों खोथाखौ बुंनो सानो। नोङो हाबा जाखानाय हिन्जावखौ जों बोरै नोङो मोजां मोनलायनो हाखो? दिनै नोङो बुरखाय जादों ना नोंनो सिगां गोसो थोदों? बेखौ हले आं डाइरेक्ट बुङो। दिनै नोङो हादर फंबाय, नोङो बेखौ नों गोसो थोग्रोआखै। नोङो बे हिन्जावजों बुरखाय जादों। दिनै बे हिन्जावा हाबा जानाय सालु, बिहा बांसिन मिथिनायाव दङ। दिनै हाबा जानाय मानसिया संसाराव हाबनानै सिनाय मोनो। दिनै बिबा हौवाखौबा मा सानदों? दिनै नोंजोंबा मानो बेबायदि लाइन मारिदों? आरो नोंबो मिथिनांगौमोन जे नोंजों फन रायज्लायनानै नोंजों मोजां मोनलायदों ना फेस टु फेस लोगो हमलायथारबाय, बा लाना खारनायावल' फार्स्टमोन। दिनै आं बेखौ मिथिया। उनफ्रावबो नोंसोरो बा हादर फंबायाबो बेसेबां दिन बेरायदों आंबो बेखौ मिथिया। नाथाय हादर फंबाय, मालायजों दा थगायजा। दिनै नोंनि थाखायबो गोथार सासे दङ। दिनै हाबा जाखानायखौ नों मानो लानांगौ? बे नोंनि जोबोद गिदिर गोरोन्थि मावनाय। नाथाय हादर फंबाय, नोंखौ आं दा गियानसो होदों, आरो गासिबो सोरबाफोरा जानानै दङब्ला बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था। दिनै सासेनि थाखाय आंनि भिडिअ बुंनायनि गेजेरजों गोबां मानसियानो आंखौ नायनो नुनो मोनदों। बेखायनो आं बुंनो सानो, दिनै हादरखौल' नङा, गासिबो सोरबाफोरबो जादोंब्ला दिनै फंबायनि थाखाय आं बेबायदि भिडिअ मोन्दों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं दिनै बुंनो मौका मोन्दों। दिनै बेखायसो आं नोंथांमोननि गेजेराव बे रावखौ दा बुंनो हादों। माब्रै होनोब्ला फंबाय, दिनै बे हाबा जाखानाय मानसिया दिनै बे हाबा जायै सेंग्राखौ मोजां मोननाय हिसाबै दिनै बे सेंग्राया सिगां नङा, दिनै हिन्जावानो सिगां। दिनै हाबा जानाय थानानै दिनै बे बुजिखानाय जानानै दिनै बेयो बे सेंग्राजों मानो फन खालामनाय, आरो गावखौ मानो थगायनानै सिख्ला बायदि खालामनानै बोरै आरो बे हाबा जानाय हिन्जावखौ बै सेंग्राया बोरै मोजां मोननो हागौ? दिनै बे हिन्जावासो बरायदों बेखौ। डाइरेक्ट आं टारगेटखौ हमखायो। दिनै प्रदिप बिथां, नोंनि हिन्जावखौ नोङो सिक्का हो। आरो मोनसे बाथ्रा, दिनै बिसोरखौ जुदि नोङो बिसोरनो गथायोब्ला दिनै नोंनि मोनसे बिसाब थागोन। दिनै आं बेखौनो बुङो। दिनै फंबाय हादराबो गोरोन्थि मावदों बे नङा, बेबो गावनि मोजां मोननायनि थाखाय बे गोजावदों। दिनै जायजों बुरखाय जादों, बुरखाय जानाय होननानै बुंगोन आं बेखौ। सासे सेंग्राथार बियो। दिनै बे हाबा जाखानाया बोरै बिदि खालामनो मोनखो? दिनै बाथ्राया बेसो। दा हादर फंबाय, नोंहाबो मोनसे गोथार जिउ बा गोथार जुलि दं। बेखौ नों साननानै ला, आरो मालायजों बेफोरबायदि आरो हाबा जाखानायखौ दाला। आंनि बुंनायखौ ला। दिनै आं बेखौ नोंखौ खोन्थायो, आरो बेखिनिखौनो बुंनानै आं नोंथांमोननि गेजेराव बे रावजोंनो आं नोंसोरखौ मिथिहोनो लुबैयो जे जों बयबो मोजां जानांगौ, आरो गाव गावखौनो सिनायनो रोंनांगौ। बेखिनिखौनो बुंनानै आं बिदाय लाबाय। बाय बाय।